दिन सिगांनि सिमिन जों जे प्रेस मिट बिसिंतै नुगमानि आबुनि परिप्रेक्षिते TISF एवं TSF जे बरकनि छात्र संगठन जे बन रिंमानि अनिर्दिष्ट कालनि बागै आबो जों तिनि सालसा तिनि कर्ब खाति ब्लक चमनिओ जों सक्सेसफुली जों तिनि बन्न शान्तिपूर्ण भावे जों पाइलायखा आबो पाइलेमानि ओंखा चिनी सालसा जों जे चिरिकमानि चिनी खरांग राज्य सरकार एवं केंद्रीय सरकार उभय बरक चिनी चिरिकमानि न खनाका इभेन चिनी खरांग चिनी तिप्रासानि खरांग बरक खनाहरका चिनी बिरमान न खनाहरका चिनी भविष्य चिनी चराइरंनि भविष्य थिनां जेबाबे चिनी सर्वनाश थांमानि आबोनि थेके मुक्ति माननानि बागै जे चिनी मानि कक थाइनो जे बांला हरफ बाय सुइनानि बागै जों फोर्स खाइमानि आबोनो अपोज खालायो जों तिनि TSF एवं TISF जौथ उद्योगे जे बन रिंमानि आबोनो जों सक्सेस खालायका इभेन बरकबो गसिना हारका आगि जेबाबे तंमानि जे बांला बायबो रिमाननाय एवं रोमान हरफ इंराजी बथाय बायबो सुइमाननाय हनै जे आगिनि सिमिन बहल तंमानि आबो बरक तिनि गसिना हारका इ नरक रिमाननाय नरनि सराय खनाय रक रिमाननाय TBH बोर्डबो आबोनि बागै जों तिनि जतन हामबाया फारो चिनी लगे रिनाय रक इभेन राज्य सरकार एवं केंद्रीय सरकार गसिना हारनि मानि बागै जों जतन हामबाया फारो तिनिनि बननि बिसिंतै चिनी दाबि मानमानि बागै बरक ताइ गसिना मानि बागै तिप्रासानि खरां खनामानि बागै तिप्रासानि बिरमान खनामानि बागै चिनी थिनांगो चिनी भविष्यत न जाहाते नष्ट अंगिया जात जों चबा खलायै मानमानि बागै जों जतन हामबाया फारो तिनिनि चबा जों फुंनि सिमिन आसुलायखा ताबो 6टानि ऊपर बाजिखा आबो जों रेलीनि माध्यमे जों धन्यवाद सूचक जों हामबाया फारै तिनिनि रेली जों अरम थाका हामबाय।